Alah, aku bulan keren nungan ujung dah. Karena kerja. Siapa gift kita? Oi, bukan boy batang itu. Hudu, mana bitu? Bidi samprambo nonglo hero जाबाय थाबा जायालै जा नों बेखौनो माबा सानना मा माबा सानना फिननो थाखाय सोंलुखौ मानो सोङो नों सोर जागायदों आं ना नों एसे लेट एन्ट्रिसो जाफैनांगौमोन आं बलात्कार जाजोबगौमोन नोङो ओइ नोंनि आथिं आखायाल' सोलि सानदों नामा नायनो सिखावनि खसमबो हिनजावसो जामारनांगौमोन नों हिनजाव जानाय मोनबा नोंखौनो जखागौमोन आङो थोद मुगै फुगै आंलाय नोंखौ मानो